फरायसा आफाद थांनानै थाथों जोंनो नांगौ गोग्गो समाज हारि दानियाव बयबो बाहागोनिफ्राय गोजानाव थां गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय काजियामाटी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मावखुलिनिफ्राय साइकेल हान्जा सुरनाय बा साइकेल रेलि बेखौ खालामनाय जादों। थांखिया बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि हिसाबै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मावफुंनो थाखाय थि खालामदों। जोंनि समाजाव गुन गोनां सोलोंथाइखौ जांख्रिथाय महरै लाबोनो थाखाय गामि गामि थांनानै न'खर न'खर थांनानै फोसावनाय मोनसे बा एवारनेस लाबोनाय मोनसे थांखिजों दिनै बे साइकेल रेलिखौ लादों। आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव दासिम जों नुदों लांदां भाबै जेबो होबथानाय गैयाजासे जौ जुवा समाजारि बेरेखा खामानिफ्रा गोबांनिफ्राय गोबां जोंनि समाजाव जाबोदों। आरो बेनिनो बिदिन्थि हिसाबै जोंनि समाजाव बे रोखोमनि जानाय हाबाफारिखौ मिडियानि गेजेरजों नुदों आरो गोबांथार जोंनि एबसुनि मावखुलिफ्राव थांनानै बे रोखोमनि बिजिरनाय हाबाफारिखौ समाजनि मानसिफ्रा गाव गावनो नुदों। दा बेखौ बे थासारिखौ गैया खालामनो थाखाय दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद काजियामाटी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गामिफ्राव थांनानै मेसेज होनाय मोनसे हाबाफारिनि उद्देश्यजों बे साइकेल रेलिखौ लादों। मानो होनब्ला जोंनि गेजेराव दासिमबो सरकारा मोनसे आयेन बनायदोंब्लाबो बेखौ रोखायै मोनसे होबथानाय मिथिनाय बे मोनसे परिबेगा जायाखै। उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला सरकारि बायदि आयेननि दण्ड मोनो। दा बेखौ मोनथिसेयावबो दिनै उन्दै बैसोआव जोंनि बर' समाजाव हाबा जादों। आरो बेजों लोगोसे न'खर थाखानाय संसार जाखानाय मानसिफ्रा गुबुनारि हारिफोरजों थांनानै न'खरखौ गुबुंले खालामदों, गावनि गथ' गथाय न'खरखौ आलाय सिलाय खालामनाय बे रोखोमनि परिबेगा जोंनि गेजेराव जादों। दा बेफोरो जाहाथे जाया, बेफोरखौ खालामनो नाङा। दा बे मेसेजखौ होनो थाखाय दिनै बे उद्देश्यजों साइकेल रेलियाव जोङो बुंफालांनाय जादों। आरो लोगोसेयैनो जोंनि समाजाव खोमसि फोथायनाया गैया नङा, माने बे रोखोमनि दङ होननानै समाजाव गोबांथार मोनसे इम्पेक्टआ गाज्रियै गोग्लैदों। दा बेखौ जोङो गैया खालामनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा समाजाव बुंदों मोजां रोखोमै बे रोखोमनि खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय जोङो खावलायदों। आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव फरायसाफ्रा जेखिनि जौ जुवा ड्राग्स बे रोखोमनि लानाय बियो जोंनि बर' समाजाव दासिमबो जोबाखै, बरन्स बियो उन्दै उन्दै बैसोआव बियो बारायनोसो लादों। दा बेखौबो जोंनि फरायसाफ्रा बिनिफ्राय सांग्रां जानांगौ, बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। बे मेसेजखौ होनो थाखाय फरायसाफोरखौबो लाफानानै जोङो बे साइकेल रेलियाव समाजाव मोनसे मेसेज होनो थाखायनो बे रोखोमनि हाबाफारि बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज लोगोसे जोंनि जि मावथांखि हिसाबै गोजोरसारि मोनसे सोलायनाय समाजाव जे मोनसे गोजोर सोलायनाया फैनांगौ, बे थांखिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावथांखि हिसाबै लादों। आरो गासै आसामावनो दख'रा जिल्लाया गामियाव थांनानै साइकेल रेलि खालामनानै गामियाव मोनसे मेसेज होनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों। दा दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय काजियामाटी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै गामियाव सलायथिंनानै बेयाव मेल लिंनानै रायजोफोरजों ज' जिरायनानै बेखौ बाथ्राफोरखौ बुंबोगोन। आरो बिदिनो गामियाव बै एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो जोंनि गेजेराव जे गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ फरायसाफ्रा आरो जोंनि फरायसाफ्रा जे समाज बेरेखा मावनाय खामानिफोरखौ गोजानाव दोननांगौ, बेखौ थोंजोङै गामिनि मानसिफोरजों जिरायफानानै बेखौ मेसेज होबोनानै गामिनि मानसिफोरखौ समाजनि दैदेनगिरिफोरखौ रिजुलेसन आकारै लाहोबोनाय मोनसे बे थांखिजों जोङो खामानि मावनो थाखाय साइकेल रेलिखौ खालामनाय जादों। आरो दिनै काजियामाटी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेखौ स्टार्ट खालामबाय आरो बिथांमोना आङो जोबोद जोबोद साबायखर जासिदों। आरो बेयाव बैसो गोनां आदामोन आबौ बैसोनि मानसिफ्रा साइकेल सालायनो फैदों, बेयो जोंनि थाखाय बाख्नायथाव, जोंनि थाखाय माने बिथांमोनखौ साबायखर बावनो नांगोन। दा बे रोखोमनि बैसो गोनां मानसिफ्रा फैनानै समाजखौ मोनसे चेन्ज खालामनो थाखाय बिथांमोना आवगायबोदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे मा होनना बुंगोन रंजाथाव आरो गोजोनथाव मोनसे मेसेज। आं बेखिनिखौ दिनै फोरमायबाय।